हेलो स्नाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आं बैसोनावनो मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे फरायहरलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादों आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामनानैलाय स्नाफोर दा नै फुंजानि आङो योगा खालामखांनानै एसे न' बांखौ फोसाबनानै लानोसै होननानै फोसाबनानै लालायबाय बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामलांफानोसै आंनि फुंनिफ्रायनो दिनै मा मावनाय जायो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो अननानै आरो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामदो सनाफोर मैयानि जिखौनो आङो खनाखैमोन नालाय दिनैसो खनबाय बिराद बानाय मोननानै मैया मोनायाव खननाय जायासै ओमफ्राय जिखौबो लायासै आङो दिनैसो गोजौनिफ्राय लायनानै खनस्रांफैबाय जानोसै सनानि खोथियावसो जोंहा सनानि खोथियाव जानो गासिनो फिसालाया नै गावनि खानाय सिननायाव मोननाय गोदोहाय बाबुनि फैनायमोन खानाय सिननायाव ओमफ्राय गैला सानो आंनि खोथिया गाज्रिसो जाजोब्बाय एबार बेयावसो जानोसै ओमफ्राय दिनै गोसोमसो जाजोब्बाय हाबानि मोननायमोन खोथिफ्रा नै माखासे हाबानि बेहा फिसालानि खानाय सिननायमोन बिबै होफैनाय गावनि थोरसिखौ माला बाहायो आं थोरसियाव होगासिनोखा जाथोंसै दिनैनिफ्राय जानोसै फिथाइफोरखौ सिङाव सोनानै होजोबनांसिगोन जेरैबो नस्थ' जाबाय माजों खालामनांगौलाय दा हिन्दुजों खारना खारा फरायनांसिगोन बाजार थांनानै फैलायबाय नै लेबु नाखावनानै फैबाय ओरैबायदि गरम ना लेबु सरबत लोंलाबाय थायो ओरैनो ओंखायनो
लेखौनो बुरजा लाना फैखाबाय आं ओइ 10 थाखानि थाइब्रै होखादों 20 थाखानि 8टा ओमफ्रायसो नै थास' आथिं एसे जानो लुबैदों आं दिनै थास' आथिं संजानोसै एसे थास' आथिं सायखानायखौ बायनानै लाबोबाय सायनोथ' आङो बिराद बायो थास' आथिंखौ खानायाव मोजां मोनो खिन्थु आङो सायनो बायो नाखौबो गुरैनो मोजां मोनो लायनो मोजां मोनो खिन्थु आङो नाखौ आं सायनो बांद्राय बिराद बानाय मोनो आरो आंना खामानिया आयै नै आजोनाय बाथोन जानो लाबोदां आजनाय जि मोजां खाथ्रि बिलाइयावसो जुलायथारखायो नाथुरखौ जुनाय बायदि 20 थाखानि जाहैदों थाइबें एसे लाबोलायबाय बेबायदि दामहाय आं ओरैनो थाइबेंखौ ख्राम ख्राम जालाबाय थानो मोजां मोनो नालाय फैना फिसालाया जेबो मैगंखौनो जाया नालाय बेफोरखौ जायो बान्दाखौ दा बायदियाव बिराद बोरैबा मोनो बान्दाखौ अब्लाबो लाबोनांबाय उफाय गैया फिसालाया मैगंखौनो जाया गाजर सिमला मिर्चि फुलकबि बान्दा कबि बेफोरल' नालाय बे मैगङा बेखौनो एसे जाहोखाबि साननानै लाना फैबाय आं ओमफ्राय नै आफारा बेवहाय थाइजौ जि गोथाव होनखायो जा गोमो होफैदों दासो होनानै थांदों नारावनि थाइजौ मोनजासिगोन बे गोथावहाय जा गोथाव मोदोमखायो थाइजौआबो सेस गोमो जोबनाय संस्रांसैलाय दा ओंख्रियाथ' आंना संना मैयानो मैथाजों नाजों संना दोनखादों मोनायाव माने नाखौ थाजायाव मैथा जानो लुबैनानै मैथाजों नाजों संना दोनखादों दिनै मा जानो नै थास' आथिंखौ एसे रुलाबायनोसै दा थास' आथिंखौ जानो लुबैदों नङाबा आजोनाय बाथोनल' बानायनोसै आङो जेबो खालामला आजोनाय बाथोन आजोनायजों ना एसे दंबावो बिदिनो बाथोन जाबाय ओमफ्राय नै जोंना दै फाइबानो मा आफोर बेबायदि जाखोथाय नै गागेब जाबाय सान्दुंजों गलिनानै बेबायदि जाखो ना माखोथाय फैसा खरद लायबाय आंखौ मा जाबावनांगौ दा नै दहाय बेवहाय लाबोनाय थाइजौखौसो जाग्रोलायबावनानै लानोसै आं जा साइज गोनांखा थाइजौआ अरेन्ज कालारनो जानायनो नोगोर गोदैखा गेसाव होननाय मोनसेबो गैया बिराद गोदैखा थाइजौआ जोलैया बिराद मोजां मादैनि फिसाजो बिनानावनि फिसाय बेवाय लाबोदों रमानपारानि थेंक इउ बेवाय गोदैथार थाइजौआ थाइजौ फैग्रायाबो ओमफ्राय गैया न' सिङावबो हाबफैयासै ओरैनो गाहायसिम होनानै थांबाय मालाबासो खिथानोसै आंनि बिनानाव बेवायखौ नोंथांमोननो मालाबा लोगो मोनबा नै बेनोमोन थाइजौ लाबोग्राया होननानै मादाखौ सोब्लुनलायथानसां गोदैथार थास' आथिंजों नाफाम ओमफ्राय ना गोरान नै जा गोथाव संखाबाय आङो गोथाव नुखाबाय जा मोदोम फुखाबाय ओमफ्राय नैथिं दङ मैयानो संखानाय मैथाजों ना आं गुरनाय नाजों मैथा एसे गोथाव नुखाबाय नै मोनबायानोसै रुनानैसो जायो दे आं थास' आथिंखौ थाव सेरा थावजों एवलायलाया आंना रुनायसो देनजार गोथाव जाखाबायहाय दा गुसु जाबानो रानगोन ना दोननोसै जाबाय बांद्राय लाथा लाथाबाबो थावा एसे गोथाव ओंख्रि संबाय आङो थास' आथिं ना गोरान नाफाम होलायनानै मैथा ना फिसालाया जायालायनाय दालि जहलसो जायो दाउदै भाजा ओंखाम जाना लानोसै नै दा थास' आथिं नाफाम नाथुर ना गोरान ओमफ्राय नै मैथाजों ना बिराद गोथावखा आं जानो लुबैनाय बायदिखा
थानाया थास' आथियाबो गोथाव जाखादों जाना लागोरसै दा जाखांस्लाबनानै खारथारदोलाय नै फिसाजोखौ लायनो फिसाजोनि टाइम जालायबाय हायदे दिना मोजांखायसो नै जि मोजां बार बारदों न' सिङावसो बिराद गोलोमफ्रुजोबखाबायमोन बेरायफैदोंमोन नै सासे लोगोनाव ज'नो है बेयावनो फट' खेबसे मोनसे मा थांखो सासेया लाइन आयदै दासो भिडिअ खालामनो टाइम मोनबाय बावगारलायबायसो साहा लोंनाय गय जानाय एसे खेबनो नागिरनाया बावनानै थाबाय नै दासो लाइन एन्जर गुदुंनिफ्राय ओंखारनो बायदि लाइन थांफिननायावसो खेबबाय होनदो मालाय नै बिसिना बावबो माबाजोब्बायहाय मोजां जाबाय नै नोंना बावनो बेलाय माथो सामान दोनग्रायाव जाबावसो दे मोजांबावसो बावनो माबाखांनानै नै जायगाखौ एसे प्लां नुयोहायना एसेबाबो बानायजोबखांबा वाल टवाल होबा प्लां नुबायना नङाबा फिसा मोनबाय थायोमोन ना बोरै जाबावनो बिदि मोनोमोन नै फुजा होग्राफ्राबो खथ' मोजांसो जाबायमोन नोंसिना मोजांहाय मालाय माबाया फुजा होग्राया फिसा नालाय माबा जायो नालाय जोंना जाया